ओरैबायदि मोसायो हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि राहुल ब्लग 77 आव बरायहरलायबाय माने बिराद गोबाव जाबायमोन आङो भिडिअ हगारिया ओमफ्राय दिनै बुहुद गोबावनि उनाव भिडिअ हगारनो नागिरदों स' जोंना माने बाजैनि फिसाजोखौ दा बे मोनसे फांसन जादों बे मोसानो लाबोदों आरो ना थ' गाइस फांसना नैबेनो नोंथांमोना नायलांगोनखौ आसा खालामो आङो स' बिदिबा थांनोसै फुजायाव हाबहैनोसै बेफोरथिंनो थांग्रा खमबाबो बिराद इन्टारेस्ट जादों आरो माने नायनो माने बिसोरनि मोसानायखौनो बिराद इन्टारेस्ट माने नायनानै आरो बिराद इन्टारेस्ट मोनदों ओमफ्राय बेनिफ्रायथ' बारा मानसिफोर गैया बिथांमोना नायनो हागोन नै माने उनफ्रावसो जागोनदां मानसिफ्रा ओमफ्राय दा खालि खालि जाजोबदों आरो मानसिफ्रा फुरा डान्स A few moments later. जुलाफि दखान दं आरो दायो जों आरो दा दखान एसे बेरायनोसै आंबो नोंथांमोननो देखायनोसै स' गाइस दखान दंजोबो आरो गासिबो सना रुफा गासिबो मोनजोबगोन बेहाय ओरैजाय नै गासिबो दंजोबो सना रुफा बायनो हाजोबो आरो नै ओमफ्राय 100 200 150नि गस्ला दङ नै नायनो हागोन नोंथांमोना बेखिनियानो आरो ओरैनोथ' 11 दिनमोन 11 दिनाव दिनै सानब्रै थांबाय थ' गाइस दंबावो बेनिफ्राय खोनानो मोनदों लास्ट खालि जोंना आदा पुपन फैगोन खोमा थ' बारा इसेबांबो मिथिलाय लाङा ओमफ्राय बेनो आरो बहुद खम मानसिफ्रा बहुद खम आरो दिनै माने 11 दिन गोजोंना बेनिफ्राय रावबो फैबाय थानो हाया बेनि थाखायनो ओरैजाय मोनसे हटेल दङ थ' बेखिनियानो लोगोफोर दिनैनि ब्लगा थ' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ हगारिया बेनिफ्राय दिनै नै हगारफिनसै थ' दिनैनिफ्राय स्टार्टिं जालांसिगोन भिडिअ हगारनाया बिराद गोबाव जाबायमोन नालाय हगारथाराखै थ' गाइस बेनोसै भिडिअफ्रा माबायदि मोनखो आंबो इसिबां माने मोजांखौथ' बुंनोबो हाला नालाय थ' गाइस नोंथांमोना मा सानो नायदो बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौबो एसे जौगाहोदो थ' गाइस
सबर करो हेभि माने डान्स खालामनायफ्रा आरोना हेभि आयो एक्टर गोजाखा एक्टर बाबा A few moments later. ब्रा जोंना डाइरेक्टर थारा इन्टारेस्ट दिनै मालाय फनथि बेग लालायदो डाइरेक्टर थारा आयो मेकआप मेनसोनो डाइरेक्टरजों नुगोन आङो बेसेबां बुरजा दं फैसाखौ नायनि बेसेबां बुरजा दं मेकआप मेनसो नोंलाय मा मेन नों मा मेन बसआ केमेरामेन बियो हिर'खा नोंसोरखौ साफायगासिनो डान्सारफोरखौ आरो न एक्टरफोरखौ नैबे साफायग्रा लोगोफोर मोननैसो माल सुंख्लायनो आरोना ओरैनो गथ'फोर गेलेग्राफोरखौ आरो ओरैजाय गथ'फोर गेलेग्रा दङ कितना है भैया कितना का है नै गिदिरा गेसजों माबादों आरो वाव माने गेसजों आरो बियो ओमफ्राय बिरलाङो नै बिदि बिरनानै थाबाय थायो बियो नै बिदि बिरनानै थाबाय थायो आरोना गेसजों माने बिदिनो पूरा गोजौआव थाबाय थागोन आरो बियो किमान टाइम থাকে এনে উপৰত রাখলি এক মাস রাখো ও মাই গড ওয়াও এক মাস না এক মাস রাখো তো गाइस नायनो हागोन नै गोजौआव बिरलांबाय वाव माने मास मोनसे थायो आरोना जेनेबा बियो गोजौआवनो नैबे मास मोनसे थागोन ओमफ्राय नै दादानि दखाना दा नै लाइटिं पुरा इन्टारेस्ट माने नायनो आरो मोजां ओमफ्राय जोंथ' बिदि टाइम गैला नालाय गेलेनो थ' गाइस थेवबो नायगासिनो दायो ओमफ्राय बिराद मोजां मोनदों माने दिनै फैनानै इन्टारेस्टआनो इन्टारेस्ट ओमफ्राय मोसानायफ्राबो बुहुत मोजां मोसागासिनो गाइस बेनो आरो लोगोफोर दायो माने फुजायाथ' जोबाखै न'आव थांनोसै नैबे बिथांखौ लोगो लाफाबाय दायो नै जोंना पुरा हिर'न एफसेटजों होलांनोसै थ' गाइस नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ थ' गाइस